Hello friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो दा मोजाङैनो दङ माने आङो friends एफा गोबावनि उनाव आं नोंथांमोनखौ होनदोंमोन कि आङो daily vlogs लाबोगोन होननानै ओमफ्राय आङो जा लोमजादोंमोन माने बेमार जादों मानिखौ लोमजादोंमोन आं बुंनो रोंला माने आङो लोमजासोदोंमोन इनिखायनो आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखै ओमफ्राय मैयासो मोजां मोनबाय लोमजानायखौ ओमफ्राय दा गगा मोननाया एसे दं माथोआबो एसे चेन्ज जादों इनिखायनो आङो ब्लग्सखौनो लाबोनो हायाखै लोमजादोंमोन ना ओमफ्राय दिनैनि ब्लगानो जाबाय माने जोंनि गामि खाथियावनो माने फुजा जादों ओमफ्राय बेयाव मालानिफ्रायनो जादों ओमफ्राय आं फार्स्ट दिना खालि खुलुमनो थांगोन नंदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो दिन्थिनो नंदोंमोन बाट लोमजानायानो हामाखैमोन आंनिया ओमफ्राय एबारसो माने दासो हामदों आंनि लोमजानाया माने मैयासो मोजां नांदों आङो ओमफ्राय खुलुमनोबो थांनो मोनदिया लोमजानाया हामाखै नालाय दिनै ओरैनो लोगोफोरजों माने दिनैनो लास्ट फुजाया लास्ट खालिसो नुनो मोनसिगोन ओमफ्राय दायो मोनायाव लोगोफोरजों थांगोन आङो फुजायाव ओमफ्राय लोमजानायालाय एसेल' मोजां मोनदों माने मोजां मोनदों एसांबो इदि लोमजानाय मोनाखै बाट गगा मोननाया दोङो आरोना थेवबो थांसै आं थांनो लुगैसोदों फुजायाव दिनैनो लास्टखा आरो नुनाय नंखाया फैगोन बोसोरावसो नुगोन स' दिनै मोजां नांनायखाय थांना फैनोसै फुजा नायनो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दायो मोनायावसो थांगोन दानो थांथ'वा ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय दा थांसै आं बेटारि गारियावनो गाखोलायबाय माने दहाय उन्दुलांनानै सिखारनोनो रोङाखै आङो बिदिनो ओंखारनायफोरखौ दिन्थिनो मोनदिया डाइरेक्ट बिदिनो ओंखारनानै फैबाय उन्दुना उथिनानै ओमफ्राय दा थांबाय थादो स' मोनफैबाय जोंहा फुजायाव 사슴 네 이만한 다 큼직한 할 거래 보낼 거 얘를 가봐야지 이야 얘를 가봐 देखा पाइसी क्या काला आउटफिट काला आउटफिट ये देखो हमारा आउटफिट Wow, what do you like, you know? Tao uঠবি উঠবা পারে উপরত পারে যা উঠ কত করে দিন হ্যাঁ ইমান ভিড় Ini halal
बिनि उनाव फैबाय न'आव आङो बाराखौनो मोजां दिन्थिनो हायाखै फुजाखौ माने बिदिनो जोबोद भिरमोन ओमफ्राय उपरसे आरो आङो लोमजादोंमोन ना एसांबो मोजां नाङाखैमोन ओमफ्राय माने केमेराखौनो हमबाय थानो बादोंमोन आरो आङो माने लोमजानायखाय दुलुर मोनसिदोंमोन ना ओरैनो बेरायदो लोगोफोर थादो बाट इमानदि रेकर्ड खालामनो गोसो जायाखैमोन ओमफ्राय आरो लोमजानायखाय सुखुवाखैमोन ओंखायनो आं मोजाङै दिन्थिनो मोनदिया थिक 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 उनाव आंना खानसे थानानै उनाव आंनि बार्थडे दोङोमोन आरोना 4 तारिख आंनि बार्थडे दोङोमोन माने खानसे थानानै नेक्स्ट दिना ओमफ्राय आं बिदिनखालिबो आङो माने एबार सेलिब्रेटबो खालामाखै लोगोफोरदो जेरै आङो खालामो माने आंनि बार्थडेखौ माने बोसोरै आङो जेरै आंनि बार्थडेआव आङो सेलिब्रेट खालामो लोगोफोरजों एबार आं बिदि खालामाखै स' आं बिदिनो 12 o'clockआव बिदिनो आङो फिसा ओरैनो केक हारसिंनो हादों ओमफ्राय आं बेखौबो नोंथांमोननो माने बिदिनो सेलिब्रेट खालामाखैबाबो आं ओरैनो दिन्थिगोन नंदोंमोन कि आङो आंनि बार्थडे खालि मा खालामनाय जायो मा खालामनाय जाया दिन्थिगोन नंदोंमोन बाट माने इनि नेक्स्ट दिनानो ओमफ्राय हलिखामोन भिडिअखौ लादों हराव बिदिनो बार्थडे केक हानायफोरखौ ओमफ्राय नेक्स्ट दिना फुङाव आङो सानदोंमोन आं सानसे भिडिअ लागोन होननानै लाइनानो गैया पुरा मानोबा लाइन गैयामोन जोंहानाव ओमफ्राय मबाइलानो चार्ज गैयामोन माने आं हरावनो बिदिनो लोगोफोरनि बार्थडे विश खालामनायखौ रिप्लाइ होनानै मेनसन बेक होनानैनो मबाइला चार्ज गैखालामोन आंनिया ओमफ्राय आं सानदोंमोन फुङाव उथिनानै मबाइल चार्ज होगोन ओमफ्राय मानसिया आङो लेटबो उथिखादो बाट आङो हराव केक हानायफोरखौ भिडिअ लानायखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै ओमफ्राय दा नायदो भिडिअखौ जि फालतु नुखादों आंखौ नै आंनि केकआ पिचाचा किउटी बानायखांबायलै आं भिडिअखौ ओमफ्राय दा 11:51 जाबाय खोमा 52 ओमफ्राय 12 जासिगोन 12 o'clock जासिगोन नायलाय बेकग्राउन्डआ अबस्था गैया आङो लोमजानानै इन्स्टाग्रामाव खाननैसो माने रिल बानायनो मोनथ'वाखैमोन ओमफ्राय आंना 32K दङमोन माने K फलोवार्स दङमोन इन्स्टाग्रामाव ओमफ्राय दा खमायबाय फलोवार्सआनो मानि इदि बादि फैफिनगोन न फलोवार्सआ इमान टेनसन लानाङा न देलायनायाबो जा फालतु देलायदो देलायनोबो रोङाना आङो जानला मानला दा 12 o'clock जाबाथाय केक काटिं नामा हेपि बार्थडे टु मी नामा नै ममानो गुलिजोब्बाय फट' साफायदोंमोन आङो ओमफ्राय 19नि मम लाबोदोंमोन ना आङो ओमफ्राय दसे जलायनायावनो अबस्था गैला नायनो बायदि जाखो मा बुंगोन आं दा आङो 19 जासिगोन आयै बिसासखौनो जालायलाया न 19 आयु आंथ' दाबो गावखौनो गाव 13-14 बायदिसो मोनना लायो बाट इमान थाब 19 जाबाय आङो माला जाखो सोरबा विश खालामो आंखौ दा लोगोफोरा खालामगोन खोमा दा खालामरा पात्ता गैया मा खालामनो बेंगुयै बायदि नेबाय थादों आङो नोंनियाव माबा लगायदोंमोन नुवानोखा आं सैमाया
दा हरनाय सैमा सोंखागोननोखा आं मानसिया लोमजानायखौ जि हामखादो ओरैनो रांख्रेंख्रेंखा आरो लोमजानानै आं बाबाय सैमाखौ एबार स्रि जाबाय सैमाया मा होनदोंमोन आं ओरैनो रांख्रेंखां मानसिया ओमफ्राय आं लारायबाल' सैमा सोङो आं स्रि थाबाथाय स्रि थायो बेनो रदे आं टाइमखौ बेसेबां जादों नायनि 12:03 जालायलांबाय आं पात्यानो गैयामोन लाराय बाट रावबो विस खालामाखै आंखौ बाद दे आं गावखौनो गाव विस खालामनानैसै ये आं 19 जाबाय नोंथांमोनासो दोङो ना न' आंदो बार्थडे सेलिब्रेट खालामनो One, two, three, start go. Happy birthday to me. Happy birthday to me. Happy birthday, happy birthday, happy birthday to me. May God bless me. May God bless me. I'm not wish me say. Yeah. 너는 사는 봐. 좋다. 제발 그 사는 그. 너는 사는 봐. 좋다. 짜는 지금 정말 빗대누구 không lỡ luôn anh sẽ chẳng ăn vừa anh capek Zaba yang niya so da makamti ko sa pakalamnanay ito ko ba kabon po sana gay ko sada so good night nih lollipop lagi ba Tata, kapan po ulit kumungan? Tata!